खन्थाइ सिखोबनांगौ नामा श्री श्री गणेश मन्दिर खुलुमखांबाय नै जा फुजा खांबाय खनना दोनदो दा औ सेन्देलफ्रा नै जाला सिङाव हमनो थांबावगोन दासो खन्थालाय थिनथिनो लटारि नोंजों फैनोदों गाइखेर सा गोथाव फुदुंना दोनथिनबाय आङो गाइखेर सा गाइखेर गोनां फुदुंना दोननांगौ थानाय हाजाबाय नै लोगोफोर फुजानिफ्राय फैनानै ओरै बेरायफैबाय बेसरबारि नै लामाया नै ओइसिनि नै इनि बिनानावनि न'आव थांनो नागिरदों नैबे साइकेल दाब्लिं गाखोनायनि बिनानावनि न'आवहाय थांनो नागिरदों जोङो दा नुवाखै एसे सानैबाबो आंखौ गालांखायो दा ओरैसमै मा गदों नै मोनफैबाय ओमफ्राय सिला सिबगासिनो मालाय नै बिनि बिनानावा ओमफ्राय नों बे खुरखुरिखौल' होगोन आरो ओइ खुरखुरिखौल' होय गोजा जानांगौ नङा बिहरनायानो खुरखुरिल'सो बिहरखादों आं खुरखुरि बिहराखैमोनथ' लेस बिहरदोंमोन नोङो लेस गैयिनि बन्दल आयौ फेनलायदों ने फेनलायदों नै लबार बागान आजावगासिनो नै बिलाइआ आयौ गोजा गोजा नै हमलाय खामनाय नङा गोजां बोथोर बायदि जायो गोजां बोथोर बायदि जायो गोजां बोथोर बायदि जायो बिलाइआ लारि लारिखा लारि लारि लबार बागान नारबो आं थांलाथ' आं ओंखाम संनांसिगौ नै जों दा थांफिनसै मानसि गोथै फबनाय ना मा जाखो माबा साइकेल मानसि गोथै फबनाय बैयो अबे मानसि गोथै फबनाय ए नैबे मोसौ गोथै फबनायनो हाफ्रा एफा फिसा बेखौनो जोंहा मानसि गोथै फबनाय सानदोंमोन ए मोसौ माबालाय गोथै बारियालाय बै जों दा थांफिनसै न'आव ओमफ्राय बैसिम बाय बाय